गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअफोर लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आङो दासान्दि मेथ्सनि भिडिअ लाबोया एसे गोबाव जाबायमोन, मानोना आङो सम मोनाखैमोन, एसे बिजियाव दङमोन। मानोना जोंना उन्दैफोरनि हाफ यारलिनि आनजाद जादोंमोन नालाय, बेनि पेपार दाननानै एसे बिजि जादोंमोन। आरो बेजों लोगोसे आङो जाय समाव भिडिअ खालामो बे समाव जोंना कारेन्टआबो थाया जादों, बेखायनो भिडिअ लाबोनो हायाखै। बेखायनो नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आङो नाजागोन दिनैनिफ्राय मेथ्सनि बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा आङो लाबोदों जाहैबाय कुइसन नाम्बार 1 आव ओरैबायदि दंनाय बाहाय मोनसे गोरोबनै आखान्थिथामनि थिखिनि खनाया हासा खना मोननैनि फाननै, अब्ला हासा खनाया जागोन होननानै सोंदों। थारमाने मोनसे गोरोबनै आखान्थिथाम आरो बे गोरोबनै आखान्थिथामनि मा होनो हासा खनानि थिखिनि खनाया माने फाननै, होमबा बे खना हासा खनाया मा जागोन होननानै सोंदों। बेबायदि कुइसनफोरा जोंना मालाबा जोंना आनजादफ्राव फैयो, बेखायनो जोङो मोजाङै सोलोंनांगोन। दा ओरैबायदि मोनसे गोरोबनै आखान्थिथाम हमना लादों, बेखौ मोनसे गोरोबनै आखान्थिथाम लायनो, बे मोनसे गोरोबनै आखान्थिथाम। दाना बे मोनसे गोरोबनै आखान्थिथाम होनना बुंबा जों बयबो बुजियो, माने मोननै आखान्थिनि लावथाया मा जायो जोंना समान जायो। बे आखान्थिनि लावथाया जोंना समान, बेखौनो होनो गोरोबनै आखान्थिथाम। दा बे गोरोबनै आखान्थिथामनि दाना नैबेसोर खना मोननैनि मानाबो जोंना मा जायो समान जायो। बे आखान्थिनि लावथाया जुदि समान जायोबा नैबे खना मोननैनि मानाबो समान जायो, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बेबायदिनो थिखिनि खनाया हासा खना मोननैनि फाननै, दाना हासा खना मोननैनि बे खना मोननैनि नैबे फाननै, होमबा जुदि नैबे हासा खनाया x जायोबा नैबे बे x जागोन, होमबा बे थिखिनि खनाया मा जागोन जोंना 2x जागोन। बेबायदि जागोन आरोना 2x जागोन। होमबा अब्ला हासा खनाया जागोन होननानै सोंदों। थारमाने नैबे खनानि माना मा जागोन बेखौ सोंदों आरो बे खनानि मान x नि मानखौ जों दिहुननांगौ। जोङो मोनसे मिथिगौ, ओमफ्राय बे खना दाजाबनानै मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खनानि दाजाबगासेया जोंना मा जायोमोन 180 डिग्रि जायो। होमब्ला जोंना बे खना दाजाबबा जोंना मा जागोन 180 डिग्रि जागोन, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा होमबा जों नायनि, होमबा जोंना x प्लास 2x, x प्लास x नैबे प्लास नैबे 2x समान मा जायो 180 डिग्रि जायो, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। मा होनदों मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खनानि दाजाबगासेया 180 डिग्रि जायो। मालाबा सोंनोबो हागौ मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खनानि दाजाबगासेया बेसेबां जायो होननानै, नैबे जोंनि ग्रेड 4 नि आनजादाव सोंनोबो हागौ। होमबा गोसोआव लाबानो जाबाय मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खनानि दाजाबगासेया 180 डिग्रि जायो। दा नायनो, होमबा बेखौ दाजाबा मा जायो जोंना x प्लास 2x दाजाबा जोंना मा जायो, बे x मोननाय जाहैबाय, बे 2x जाहैबाय। होमबा दाजाबा जोंना मा जागोन मा जायो बेहाय 4x जागोन, बेयो 4x जाबाय। होमबा बेहाय 180 डिग्रि दङ जोंना। होमबा दाना x खौ लाखियोबा 180 खौ दाना रानहैयोबा 180 डिग्रिखौ जुदि 4 आ रानोबा मा जायो जोंना 180 खौ जुदि रानोबा 4 जों जोंना मा जायो 45 जायो। होमबा बिनि थार फिननाया जागोन जोंना x नि माना 45 मोनबाय नालाय, होमबा नैबे x नि माना 45 मोनबाय, नैबे हासा खना मोननैनि माना जोंना 45 मोनबाय। सोंनाया जोंना बेखौनो सोंदों हासा खनाखौनो, ओंखायनो बे x नि माना 45 जानाय लोगो लोगो जोंना हासा खनायाबो 45 जाबाय। होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अप्सन ए। अप्सन ए आनो जागोन जोंनि बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दं बेबायदि मोनसे बर्गनि सोरगिदिं सिमाया 32 सेन्टिमिटार जायोब्ला बर्गनि दब्लायथिया जागोन। थारमाने मोनसे बर्ग दब्लाय आरो ना, बे बर्ग दब्लायनि जोंना सोरगिदिं सिमाया होनाय दङ 32 सेन्टिमिटार। होमबा बिनि बर्गनि दब्लायथिया मा जागोन बेबायदि सोंदों। दाना मोनसे हमना लादो, नैबे मोनसे बर्ग दब्लाय लायनो, बे मोनसे बर्ग दब्लाय, बिनि सोरगिदिं सिमा होनना बुंबा नैबेखौ होनो, नै बेबायदि आखान्थिनि सोरगिदिं सिमा, बेबायदि सोरगिदिं सिमाया जोंना मा दं 32 सेन्टिमिटार दङ। होमबा दाना नैबे दब्लायथिया मा जागोन होननानै सोंदों, दब्लायथिया बेसेबां जागोन बेखौ सोंदों। होमबा जोङो मोनसे बर्गनि आखान्थिखौ जों मा हमना लानो हायो, ए हमना लानो हायो। बे ए लायनो आखान्थिनि जखाखौ जों मा हमना लाबाय, ए हमना लाबाय। होमबा सोरगिदिं दाजाबोबा जोंना मा जायो 32 जायो। दाना मोनसे बर्गनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय जोंना 4a, जोंना फर्मुलाया 4a जायो। जुदि आखान्थिनि जखाखौ जोङो ए हमनानै लाबायोबा जोंना 4a जागोन थारमाने। दाना बर्गनि सोरगिदिं सिमाया जोंना खालि दङ 32 सेन्टिमिटार, होमबा 4a समान मा जायो जोंना 32 जायो। माने सोरगिदिं सिमाया 32 होनाय दङ नालाय, जोङो सोरगिदिं सिमाखौ मा फर्मुलाया मा 4a, माने ब्रैजों जोंना आखान्थि लावथायजों सानजाबनांगौ होमबानो जायो। होमबा जोंना नायदो आखान्थिनि लावथाया बेसेबां जागोन, दाना जोङो ए नि मान दिहुनगोन। थारमाने नैबे ए नि माना बेसेबां जागोन, बे आखान्थिनि लावथाया बेसेबां जागोन बेखौ दिहुनगोन। दाना नायदो नैबे ए खौ लाखिबा जोंना 32 खौ जोंना 4 आ मा जागोन, बे सानजाबमोन नालाय रानहैसिगोन बियो। 32 खौ जोंना 4 आ जुदि रानोबा जोंना मा मोनो, ब्रैजों जोंना मा सानजाबा जोंना 32 जायो होनना बुंबा जोंना 8 सानजाब 4 बेसेबां जायो
32 जायो होमबा बेयो खौ रानोबा जोंना 8 जायो होमबा आखान्थि मोनसेनि लावथाया बेसे जाखो 8 जाबाय होमबा बिनि लावथाया जोंना 8 जाबाय बेबो 8 जाबाय बेबो 8 जाबाय बेबो 8 जाबाय होमबा हमना लादो मोनसे आखान्थिनि लावथाया 8 जाबाय होमबा 8 8 8 मोनब्रै दाजाबा जोंना 32 जाहैफिनबाय होमबा दाना बिनि सोरगिदिं सिमाखौ निफ्राय जोङो मा मोनखो बिनि आखान्थिनि लावथायखौ मोनबाय दाना जोंना दिहुननो थिननाय कुइसनाव बर्गनि दब्लायथिखौ दिहुननो थिननाय दब्लायथिया बेसेबां जागोन बेखौ सोंदों होमबा बर्गनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय ना a स्क्वायर होननानै बुङो जोङो a स्क्वायर एबा आखान्थि सानजाब आखान्थि बे आखान्थि मोनसे सानजाबानो जायो जोंना बर्गनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया होमबा a स्क्वायर माने a नि माना जोंना मा जाखो 8 जाबाय 8 स्क्वायर जाहैबाय जेनेबा 8 सानजाब 8 जोंना मा जायो जोंना 8 सानजाब 8 जोंना मा जायो 64 जायो 64 जायो माने बे बर्ग दब्लायनि दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय बर्गनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया आखान्थि स्क्वायर एबा आखान्थि सानजाब आखान्थि होमबा जोंना 8 सानजाब 8 64 जाबायबा बिनि थार फिननाय जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जाहैगोन बिनि थार फिननाय जोङो गोसोआव लाबानो जाबाय फार्स्टआव जोङो बर्गनि जोङो मा दिहुनगोन आखान्थिनि लावथायखौ जों दिहुननो लाग्रोनांगोन आखान्थिनि लावथायखौ मोननाय लोगो लोगो जोङो बर्ग दब्लायनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाजों जोङो दिहुनबानो जोङो बिनि फिननायखौ मोनगोन बेखायनो गोसोआव ला बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला आरो आखान्थिनि लावथाय मोननानै जोंना मा होनो बर्ग दब्लायनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बर्ग दब्लायनि सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुलाया जाहैबाय 4a होननानै बुंनो हायो 4a जायो ओमफ्राय बिनि सोरगिदिं सिमा दिहुननाय जाहैबाय बियो ओमफ्राय दाना दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया जाहैबाय a स्क्वायर एबा a into a होनबाबो जायो एबा आखान्थि सानजाब आखान्थि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 3 आव दं बेबायदि मोननै अनजिमानि रुजुथाया 8:3 एबा 8:3 अनजिमा मोननैनि दानख'गासैया 60 जायोब्ला अनजिमा मोननैया जागोन होननानै सोंदों थारमाने मोननै अनजिमा जाहैदों बे अनजिमा मोननैनि रुजुथाया होनाय दङ जोंना 8:3 ओमफ्राय बिनि दानख'गासैया होनाय दङ बे अनजिमा मोननैनि दानख'गासैया 60 होनाय दङ होमबा बे अनजिमा मोननैया मा बिलाय दाना बेबायदि सोङोब्ला जों गोसोआव ला जेब्लायबो जोङो x हमनानै लानो हायो होमबा जोङो बेखौ मा हमनानै लानो हायो 8x हमनानै लानो हायो आरो मोनसेया जोंना मा हमनो हायो 3x हमनो हायो माने बेबायदि रुजुथाय थायोबा जोङो x हमनानै लाफादेरनो हायो मोनसे अनजिमाखौ जों आफादावथ' 8x हमथ'बाय मोनसेखौ 3x हमथ'बाय दाना कुइसनाव होनाय बायदि जोंना नै अनजिमा मोननैनि दानख'गासैया होनदों थारमाने नैबे अनजिमा मोननैखौ जोङो दानख'योबा मा जायो 60 जायो 60 जायो होमबा दाना नायदो 8x - 3x समान जोंना मा जायो 60 एबा 60 दाना नै 8x खौ जोङो 3x जों माइनास खालामनांगौ माइनास खालामबा जोंना मा जागोन 5x जागोन 5x समान 60 दाना x खौ लाखियोबा दाना नैबे राननाय जाहैगोन 60 खौ दाना नैबे 5 आ रानहैगोन गोसोआव ला बेयो रानहैसिगोन होमबा जोंना 60 खौ जोङो 5 जों रानबा मा मोनो जोंना 12 मोनो गोसोआव लाबानो जाबाय 12 मोनो 5 सानजाब 12 60 जायो होमबा जोंना x नि माना जोंना मा जाखो 12 जाबाय x नि माना जुदि 12 जाबायब्ला जोंना मोनसेखौ 8x हमदोंमोन मोनसेया 3x मोन दाना 8x नालाय 8 जों जोंना मा सानजाबदों 12 सानजाबदों 8 जों 12 सानजाबनायाव मा जायो बेनो मोनसे अनजिमा जाबाय आरो 3 जों मा सानजाबनायाव मा जायो बेनो मोनसे अनजिमा जाबाय 8 सानजाबनाय जोंना मा जायो 16 जायो एसे थाबाय 8 सानजाबसे 8 9 मोनसे अनजिमाया 9 16 जाबाय नै दाना मोनसेया 3 into x नि माना जोंना 12 समान जायो 3 into 6 or 3 into 2 जोंना मा जायो 6 3 into 1 3 आनो जायो माने 3 सानजाबनै 6 3 सानजाबसे 3 36 जाहैबाय होमबा अनजिमाफोरा मा जागोन 96 आरो 36 माने 92 आरो 36 जागोन होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नाम्बार 4 आव दं बेबायदि मोनथाम फारियै थानाय अनजिमानि दाजाबगासैया 48 जायोब्ला अनजिमा मोनथामा जागोन होननानै सोंदों थारमाने मोनथाम अनजिमा जाहैदों बे मोनथाम अनजिमानि दाजाबगासैया जोंना मा दङ 48 एबा 48 दङ माने बे अनजिमाफोरानो फारि जालांनाय आरो फारि जालांनाय होमबा बे मोनथाम अनजिमानि दाजाबगासैया 48 होमबा बे अनजिमाफोरा मा जागोन होननानै अपसनाव होनाय दङ दा हमना लानोसै जोङो मोनसे अनजिमाया x जायोबा जोंना मोनसे अनजिमाया जागोन जोंना x + 1 जागोन आरो मोनसे अनजिमाया मा जागोन x + 2 बेबायदि जागोन आरो बे मोनसे मोनथाम जाबाय अनजिमाया फारि नालाय बेखायनो x + 1 x + 2 दाजाबदेरनांगोन जोङो माने हमना ला नैबे मोनसे अनजिमा लायनो जेनेबा एग्जाम्पल हिसाबै जेनेबा 2 लायनो होमबा मोनसेया मा जागोन 3 जागोन जोंना 3 जानांगौबा जोंना 2 जों 1 दाजाबनांगोन नै 3 जागोन आरो मोनसेया जोंना मा जागोन 2 जों मा दाजाबनांगोन 2 जागोन दाजाबनांगोन थारमाने 2 जाबाय बियो 2 दाजाबसे 3 2 दाजाबनै 4 लाय फारि जालांबाय नै बेबायदि आरो बेखायनो बेबायदि हमना लाबानो जाबाय फारि थानाय होननानै बुङोबा दाना नायनो मा जायो दाना जोङो x प्लास बेखौ कमप्लिट दाजाबा मा जायो जोंना बे मोनथाम अनजिमाजों x + 1 + x + 2 बेबायदि दाजाबा जोंना मा जायो 48 जायो 48 जायोबा जोंना नायदो
x आ मोनबेसे जाखो मोनथाम जाहैबाय होमबा 3x जाहैबाय बियो प्लास दाना 1 जों 2 जों जोंना 3 जाहैबाय समान समान ओरै 48 दङ दाना जोंना 3x खौ लाखिबाय जोंना बेयो माइनास जाहैसिगोन 3 आ 48 खौ माइनास खालामबा जोंना मा जागोन 45 जागोन माने 3 आरो थांबा दानख' जाहैगोन प्लास मोन नालाय ओरैजाय दानख'हैबाय 45 जाबाय दाना 3 खौ लाखियो 3 खौ बारहरबाय x आ लाखियोबा मा जागोन 3 आ थांबा राननाय जासिगोन 45 खौ जों 3 जों रानबा जोंना मा जागोन 15 जागोन होमबा 15 जाबाय होमबा जोंना नायदो दाना हमनानै लादोंमोन जोङो मोनसे अनजिमाया x मोनसे x + 1 मोनसे x + 2 होमबा मोनसे अनजिमाया जोंना 15 जाबाय होमबा x नि माना जोंना 15 जाबाय नालाय मोनसे 15 जाबाय मोनसे x + 1 नालाय 15 + 1 जाबाय जोंना 15 + 1 जाबाय मोनसेया जोंना 15 प्लस मा जाखो जोंना 2 जाबाय 15 + 2 दाना 15 + 1 जोंना 16 जासिगोन 15 + 2 जोंना 17 जासिगोन होमबा 15 16 17 बेबायदि जासिगोन अनजिमाया 15 16 17 बिदि जासिगोन आरो अनजिमाया होमबा बियो थारफिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनियाबो फिननाया अपसन ए आनो जागोन बिनि थारफिननाय बेबायदि कुइसनफोरा जोंना माने नैबे ग्रेड 4 नि आनजादाव जोंना मोनसे नङा मोनसे फैनो हागौ बेखायनो मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय आरो नोट्स खालामनानै खाथायाव नोट्स खालामनानै गोसोआव लाबानो जाबाय फर्मुलाफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 5 आव दङ बेबायदि मोननै अनजिमानि दाजाबगासेया 40 माने मोननै अनजिमाजों दाजाबा बेसेबांनो 40 मोनसे अनजिमाया गुबुन मोनसेनिख्रुइ 10 गेदेरसिन माने 10 गेदेरसिन आरो 10 बारा अब्ला अनजिमा मोननैया जाबाय होननानै सोंदों होमब्ला अनजिमा मोननैया मा जागोन बेखौ सोंदों आरो होमबा जों मोननै अनजिमाजों दाजाबोबा 40 मोनो आरो मोनसे अनजिमाया मोनसेनिख्रुइ 10 आनो माने देरसिन एबा बारा आरो 10 बारा बेबायदि गेदेरसिन एबा देरसिन होनोबा जों मा जागोन अनजिमाखौ जों प्लास खालामनांगोन होमबा हमना लादो मोनसे अनजिमाखौ हमना लानांगोन जेब्लायबो गोसोआव ला x समान लायोबा जोंना मोजां जायो मोनसे अनजिमाया x समान लाबाय होमबा मोनसे अनजिमाया मा जागोन बे x निफ्राय मोनसेया माने 10 बारा माने 10 गेदेरसिन होनदों गेदेरसिन होननाय लोगो जों मा जागोन प्लास जागोन होमबा बे x जों मा खालामगोन 10 प्लास खालामगोन होमबा मोननैजों दाजाबोबा जोंना मा जायो 40 जायो मोननैजों दाजाबोबा जोंना 40 जायो होमबा x प्लस 10 समान समान मा जागोन 40 जागोन 40 जागोन थारमाने बे मोनसे अनजिमा x मोन ओमफ्राय x + 10 बे मोनसे अनजिमामोन होमबा x + 10 लायनै समान समान मा जाबाय 40 जाबाय मोननै अनजिमाजों दाजाबा जोंना मा जाबाय मोनसे अनजिमा आरो मोनसे अनजिमा दाजाबबा 40 जाबाय होखानाय दङ कुइसनावनो होमबा मा जागोन जों दाना नायनो x जों x दाजाबा जोंना 2x जागोन 10 आरो थांबा माइनास जाहैगोन थारमाने 40 खौ जोंना 10 आ दानख'हैगोन माने ओरै प्लासमोन नालाय प्लासआ समान समानसिनबा माइनास जायो होमबा 40 खौ जों दाना 10 दानख'योबा जोंना 30 जागोन दाना नैबे 2 जों x जों खाथि खाथि थालायबा आं बुंबाय थादों राननाय जायो सानजाब जायो जोंना सानजाब जायो बिसोरो सानजाब जानानै दङ सानजाबलायनानै दङब्ला बे समान समानसिन बारलांनांगोन नालाय समान समानसिन बारबा बे मा जागोन रानहैगोन होमबा x खौ लाखियोबा जोंना मा 2 आ 30 खौ रानहैगोन 30 खौ जोंना 2 जों रानहैनांगोन होमबा बेबायदि जायोबा जों 30 खौ जुदि 2 जों रानबा जोंना मा जागोन 15 जागोन होमबा मोनसे अनजिमाया 15 जाहैबाय जोंना मोनसे अनजिमाया जोंना मा जाखो 15 जाबाय मोनसेया जोंना मा जागोन x नि माना 15 नालाय 15 दाजाब 10 जागोन आरो ना मोनसेया 15 मोनसेया 15 दाजाब 10 होमबा मा जायो 15 दाजाब 10 जोंना मा जागोन 15 + 10 जोंना मा जागोन 25 जागोन होमबा बिनि एन्सारा जागोन जोंना अपसनफोरनि गेजेराव अपसन C आनो जागोन बिनि थारफिननाय दा कुइसन नाम्बार 6 आव दङ बायदि सासे फरायसाया मोननाय बांसिन नम्बरा खमसिन नम्बरनि 2 फान दाजाब 7 बयनिख्रुइ बांसिन नम्बरा 87 अब्ला बयनिख्रुइ खमसिन नम्बरा बेसेबां होननानै सोंदों थारमाने बयनिख्रुइ खमसिन नम्बरखौ जोङो मानो दिहुननांगौ होनाय दंखायो जोंना ओरैबायदि नै सासे फरायसाया मोननाय नम्बरनो बांसिन नम्बरा खमसिन नम्बरनि 2 फान 2 आरो ना ओमफ्राय बेनिफ्राय आरो 7 दाजाबबावनांगौ होमबा समान समान बेसेबां जोंना बयनिख्रुइ खमसिन बांसिन नम्बरा बेसेबांनो 87 होमबा जोङो बयनिख्रुइ खमसिन नम्बरखौ दिहुननांगौ जायोबा जोङो गोसोआव ला जायखौ जों दिहुननांगौ बेखौ जोङो x हमनानै लानो हायो जायखौ जोङो दिहुननांगौ जोङो बेखौ x हमनानै लागोन हमनानै लादा बयनिख्रुइ खमसिन नम्बरखौ जोङो x हमनानै लाबाय खमसिन नम्बरखौ जों मा हमखो जोङो खमसिन नम्बरा जोंना मा होनो x हमनानै लाबाय होमबा जोंना ओरैबायदि होदों नै बे खमसिन नम्बरा मा होनो x जाबायब्ला बांसिन नम्बरा मा होनो बिनि फान 2 माने x बायदि मोननै आरो ना फान 2 होनाय लोगो लोगो जों गोसोआव ला x जों 2 सानजाबनांगोन फान 2 होनोबा सानजाबनांगोन फान होननाय लोगो लोगो सानजाब देरबानो जाबाय फान 3 होनोबा 3x जागौमोन फान 4 होनोबा 4x जागौमोन थिग बिदिनो फान 2 होननायखाय 2x जाबाय फान 2 नि आरो मा होनो 2 फाननि 7 दाजाबबावनांगौ दाना फान 2 जासे जानानै आरो 7 दाजाबबावनांगौ होमबा बेसेबांनो बिनि बांसिन नम्बरा बयनिख्रुइ बांसिन नम्बरा 87 जाहैदों 87 होनांगोन जोङो होमबा
2x plus 7 समान 87 जाबाय जोंना बेबायदि जाबाय दाना जोङो x नि मान मोनबानो जोङो बयनिख्रुइ खमसिन नम्बरखौ जोङो मोनसिगोन होमबा x नि मानखौ जों बोरै दिहुनगोन दाना x नि मानखौ जोङो दिहुनगोन बेबायदि समानथाय जायोब्ला जोङो गोरलैयैनो जों दिहुननो हायो बेखायनो गोसोआव बेबायदि जोङो बाथ्रानि अंकफोरखौ जों मा खालामनांगोन ना मोनसे जोंनि समानथायाव लाबोग्रोनांगोन जोंनि समानथायाव लाबोखांनानै जोङो दिहुननांगोन थारमाने बाहाय ओरैबायदि जासिगोन बाहाय 2x खौ लाखिगोन 7 आ ओरै थांबा रानहैसिगोन सरि माइनास जाहैसिगोन 7 आ ओरै थांबा माइनास जाहैसिगोन मानोना बेयाव प्लासमोन प्लास 7 मोन नालाय माइनास 7 जासिगोन 87 निफ्राय जुदि 7 माइनास खालामबा जोंना मा जागोन 80 थागोन जोंना मा जागोन दानालाय x खौ लाखियोबा जों दाना 2 ओरै थांबा रानहैसिगोन रानोबा जोंना मा जागोन 40 जागोन होमबा x नि माना 40 जाबाय होमबा बयनिख्रुइ खमसिन नम्बरा जोंना मा 40 होमबा गोसोआव लाबानो जाबाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेबायदि जोंना समानथायाव लांनानै बेबायदि दिहुननो हायो बेबायदि बाथ्रानि जोंना सानखान्थिया जोंना ग्रेड 4 नि आनजादाव मोनसे ना मोनसे फैनो हागौ बेखायनो गोसोआव लाबानो जाबाय नोट खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आङो बेबायदिनो जेब्लायबो मेथ्सनि भिडिअ लाबोबाय थागोन जानाखि जोंना ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना मेथ्सनि भिडिअफोरखौ आङो लाबोगोन जोंना 27 अक्ट'बराव जानो गोनां ग्रेड 4 नि आनजाद बिनि आङो सिलेबास बायदि जेब्लायबो लाबोनो नाजागोन माखासे जोंना मेथ्सनि सिलेबासफोर दङ होखानाय दङ बे सिलेबास बायदि आङो फोरोंगोन सिलेबास वाइस फोरोंगोन बेखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै मोनसे सिलेबास जोब्बाय माने चेप्टार जोब्बाय आरोना जोंना बे समानथाय गोरलै समानथाय जानाखि जोङो गोरलै समानथाय बे गोरलै समानथायनि आङो गोबां भिडिअ लाबोबाय नोंथांमोना जुदि नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ लिंकआव थांनानै नायनो हागोन नेक्स्टआव आङो माखासे चेप्टारखौ आङो लाबोगोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ